गुड मर्निं बयनिसिमबो ओमफ्राय रेडि जाबाय नै जाबो हिनजाव गोदान लायनो आरोना ओरै दङ बिजावजालि ओइ एकदम लास्ट माने बिहामजो लायनो थांगासिनो आरोना जोङो आंना फिसाजोआबो थांफागोन ओमफ्राय दा हाबा थिलिसिम थांगासिनो गारिफ्रा गासैबो रेडि जाखाजोब्बायनो जोंहासो लेट जाखो ना माखो लेट जाबाथाय अरजाखासिगोनसो बास गंसे ओमफ्राय खारा गंबैसो जाखोथाय औ दा नोंथांमोनजों शेयार खालामगोन आरोना लोगोफोर नोंथांमोना दिनै ब्लगखौ जोबजासिम नायलां आरोना जोबोद इन्ट्रेस्ट जानो हागौ गारिया थारैनो लोगोफोर हिनजाव गोदान लायनो थाखाय रेडि जाबाय नैबे बिबान आरोना बिबाना मोननै लोगोफोर रेडि आरोना हिनजाव लायनो थांब्ला मा मुवा बेसाद लांफानांगौ थ' गासैबो रेडि जाबाय आरो नोंथांमोना नायलांबाय थाबानो जाबाय नै बैराथिया जोंना लोगोआलाय बहा थांखो बाहेराव आब'आबो रेडि ओरैजाय लायनांगौ ना हिनजाव गोदान फाइनालि लोगोफोर हिनजाव गोदान लायनो थाखाय रेडि नै जोंहा बिबानखौ सानै मानसि बानबाय आरोना बाननानै लानांगौनो दोनथ'नोबो मोना आरो नियमाव ओमफ्राय माने जानाय लोंनायनि थाखाय नै ओरै फारसे थुमथाम आरो मैगं हानायफ्रा आंनि बिखुनजो जानाय बा बिजावजालि जानाय गासिबो जयैनो हागासिनो दङ थुलाय बिमा ओरै फैलाय हिनजाव गोदान सोगोन नैबे गारियाव रेडि थारैनो बिहामजो लायनो आरोना बेवाइया ओइ नै बेवाइखौ माने लाफाबाय आङो नै नुवाबा दाय जागारगोन आरोना बासाव गाखोबाय जोङो गारिया गंबैसो जाखोथाय गासै गंथामसो जाबाय नामाथाय गारिया गंब्रै औ गंब्रै गारिया गंब्रै नै फिसा फिसा गंथाम दङ माथो ओरैबो थाङा ओरैबो फैयासै जोङो बासाव गाखोबाय गाखोफै जोंना नैबेबो गंसे ओमफ्राय बैबो गंसे आरो गंसे गंनै दंबावो आरोना गंसे बलेर' गासै गंबा बासजों नायजा बिहामजोलाय मानसै नै जों बे बासावसो गाखोगोन आरोना गाखोथ' सेंग्राफोर दे गाखोन दे आहा बैथिंसो आहा ओमफ्राय नोंस्रा अबाव जायगोन दे उसुबिदाबो जायोना बलेर'आव थांफिनबाय नै बैराथिफ्रा जाय हिनजाव गोदान लायनो थांनायनि जाय बिहामजो गोदान लायनो थांनायनि ओमफ्राय लोगोफोर नै नोंथांमोना नायदो फुल सिट जाजोब्बाय आरोना गासिबो माने गाखोजोबखाबाय रेडि आरोना माने सानै मानसिल' नेगासिनो दं थ' बेनि थाखाय लेट जाबाय आरोना मा गामिमोनलाय बियो आस्राबारि ना मा ओइ मा गामिमोनलाय फमिमा आस्राबारि ओहो बादालि बारा बारबोबाय आस्राबारिलै आस्राबारि ना मा होनोमोनलाय नङा सोंदोंमोन आङो बावफिनदों फाग्लि औ गारि गाज्रि जानानै नै थाबथानांबाय जोंहा हिनजाव गोदान लायनो थांनो नागिरनाया आइ मामि आनैजों थादो दे बैयाव गाखोनोसै जोंबो औ निउटना बोरोथाय बैयाव गाखोनोसै जों दे नै जों बेयाव गाखोनोसै लांनो फैबाय आरोना गारि गंथाम फैबाय जोंहा बेयाव गाखोनोसै दे लेट जासिगोनहाय गारियाथ' गाज्रि जाबाय नोंथांमोनाथ' नुखाबाय ओमफ्राय गारि गंथाम फैफिनबाय माने हिनजाव गोदान लागोनिफ्राय आरो हिनजाव गोदान लागोनि मा होनो हिनजाव गोदाननि न'सिम सहैखाबायमोन ओमफ्राय जोंखौ लांनो फैफिननाय जाबाय आरोना आयौ सेरलाय ब्लेकआव दे आदसा लक होबाय खोमा ना लक होनायखायनो आयौ गाखोथ'नाङा र' ड्राइभार फैबा गाखोदो गरमा अयथासार थैगोनसो मा जाखो जोंहा लास्ट हिनजाव गोदान लायनो थांनाया हिनजाव गोदाननि न'आव आरो फैगासिनो दंबावो आरोना
ओमफ्राय लोगोफोर मन्दिराव हाबा होनायनि खोथा नालाय थ' हिन्जाव गोदानखौ जल्दि जल्दि रेडि खालामबाय आरोना नै दा हिन्जाव गोदाना गावनि न'निफ्राय माने बिदाय लागासिनो आरोना लोगोफोर गासैबो न'नि मानसिफोरखौ बिदाय लागासिनो दङ थ' नोंथांमोना नायलांबाय था ओइ सिख्लाफ्रा माइनाव बोरैबा मोनो आं हिन्जाव गोदान मोननायनि जै रावबो रोङा र' दे जादे जै हिन्जाव गोदान मोननायनि मोनबोनायनि जै आफि गोदान मोननायनि जै फैगासिनो दङ नै जों सिगांग्रोबाय आरोना गाबबाय आहाबो बिराद गाबबाय थानो लोगोफोर जों फैनानै लोक्षि लक्ष्मी मन्दिराव सफैबाय आरोना नै जोंना बिजनीनि लक्ष्मी मन्दिरा नायदो नै सोरनिबा हाबा जागासिनो दङ नै हाबानि गारिफोरा आरो नायदो नै बिजनीनि लक्ष्मी मन्दिर जि साइजखा ओरैबायदि मोजां दा बुंसै आरो मोजांखौ जाखादे जेरायथो सुबाय जि मोजां जाखाबाय मन्दिरा हाबा जागासिनो उय बाนี่คือถีบไปชื่อถีบไปให้
ने दाहाय दाहाय औ दाहाय दाहाय एकदम औ सोमखोरा हायोमोनथ' लरिनो आं लरिनो होदोंमोन आं रावबो दंयियाव आयदै नाय मामि जै होनदो जै मालाया मा आंना फिसाया आइसक्रिम जानायनि थान्दा जै रावबो होना Jangan kita ngisi lori pak. Dia lori deh, konse. लोगोफोर हाबाया जोबनायनि फारियाव फैबाय ओमफ्राय जा हायो आं बियादै फिसानि हाबानि भिडिअखौ आङो नोंथांमोनजों शेयार खालामबाय आरो जायफोर नोंथांमोना दिनैनि आंनि बे भिडिअखौ जोबजासिम नायलांबाय नोंथांमोननिसिम आंनि गोसो गोरबोनिफ्राय रोजा रोजा साबायखर बावहरनाय थाबाय आरो नेक्स्ट भिडिअ नेनानै थाफिन आरोना लोगोफोर हाबानि ब्लगखौ एसेयावनो दोनथ'नाय जाबाय बाय बाय